बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दिनै दंफैयो आङो खैला मैलायावहाय ओरैबायदि गिदिर हाबा आब' रिनानि फिसालानि दिदोम ओमफ्राय हिनजाव गोदाना मा नाम होनदोंमोनलाय मर्जिना आरोखि गाजा गोमजा दिनैहाय हाबा बिथांनि हाबाया मैसोबो मानै दं गोगोमखा ओमफ्राय अमायाथ' एभेलेबेल बोरमा खासिफ्राहाय एभेलेबेल आरोखि दा दिनैहाय जाब्रुनानैहाय एसे लेबारफ्राखौ डेमेज खालामलायनोसैलाय हिनजाव गोदाना अबिनि आलदा दुब्लिबारियावसो बानायफैखाबाय स्टेजआखौनो न'आथ' ओरैहाय बोदिंजोबनायखा न'आबो नै ओरैहाय फार्स्ट टाइमावनो आदामोनखौ लोगो मोनखाबाय ओरैहाय फालक बिथां ओमफ्राय नै मामा बिबानाव दं ओमफ्राय आदा हिनजाव गोदाना बहायनिफ्राय लाबोदों होन हिनजाव गोदाना जाहैबाय बेंटल बामोनगाव आदसा ओमफ्राय पेरिसखौलायो ओमफ्राय मैसो मानै दङ मैसो मानैजों मथा मथि 11.5 मन आरो अमाया जाहैबाय 16 मन आरो दाउआ 3 कुइन्टेल ना 1.5 कुइन्टेल आरो बोरमाया 18,000 नि मासेनो 18,000 आदसा बेखौ जगार खालामनाय जादों दिनैनि थाखाय ओमफ्राय दा नैबे डेक'रेसन खालामनायफ्रालाय मयनिथो बे माबाफ्रा डेक'रेसन खालामनाया बेंटल अन्थाइबारि दमगाव होनो आदा बुलबुलनि बेनिफ्राय लाबोनाय जादों ओमफ्राय बे टेन्ट हाउसआ जाहैबाय गासै लानानैहाय 1,80,000 नै माने डेक'रेसना माबायदि खालामदोंसो नायलांदो नै ग्लासावसो होदों दे नै मोदाना नाम्बारखौ नुलायले ओरैजों नुगोन आरोखि नै दा नै बेबायदि बानायदों ओमफ्राय आं सिङावहाय देखायनोसै एसे नै बेयावहाय आलासिफोरखौ जिरायहोगोन जाहैबाय ओमफ्राय नै ओरैजोंबो नै बेयावहाय स्टेज थाहैबाय ओमफ्राय साइडजों माबायदि डेक'रेसन खालामदों आं एसे नायग्रोनि नै बेबायदि आरोखि आंना बेवहाय ओंखामा मोनजाथ'वाखैनो दा ओंखाम उखैबाय नेनानै जादो ओरैबो नै मावनाय दांनायाव ओरैबायदि मोजां सिबायफोर ओरै नै सावथालिफोरा नै बेदर सुदों ने सुक्रि जिल ओड़ा होखारे आमा शिशुबारी रे से जिल Sim jil, sukri jil, merom jil, gede jil. Tehi bafla mos jil mina ya. Dada hokare. Ora re mina ya kami te. Acha. Ama bafla tisu huyu ahli. Kapa. Tisu huyu bafla. Pak huyu kapa. Iya. Pang huyu माने बिराद इन्ट्रेस्टिं आरो बिसोरो खामानि मावफैनायावहाय जत' हर मेनाया इंफेद्रा हिजमे हिलि गलमारावा ओरैहाय बेदर सुदों आरो नै आमबां जमा सुख्रिजिल गादा जिल बांजमा थिहि गादा जिल मेनाया सिभिल मेनाया आरो मेडम मेनाया हाकु मेना आसे बां हाकु को मेनाया आच्छा दा ओरैहाय नै खामानि मावगासिनो दं आरो ने दादा हखरे ओड़ा रे Handai bapla mina ya अच्छा सिथा जिल बांजमा am jom gitu sai बांजमा inyo bonjom सिथा जिल दा बिदि आरोखि बर'बो गोरों दा बां बादै दायो हौवा गोदान हिनजाव गोदानखौ लाबोबाय नै बेखेवदो र' जा हाल' नों आखाइ खमा होदो बास आखाइ खबदो थालिया फैदो दाने फिथा हासुवाला दामना होदो बेमा फिथा हासुवाला दा मानो मोनालै ओइ माबायदि मोनदों गोसोआखौलाय एसे सोलायनाय मोनदों दा दिनै दे फैबाय था गाजा गोमजायै केटारिंबो बरायनानै लाबोदों हिनजाव गोदान लागोखौ आरो दा आं एसे देखायनोसै हिनजाव गोदान लागोखौबो नायनानै लादो
दा ओरैहाय जाहोबाय नै फुरा ओंखाम जाला जेनबाय आरो जायफोरा हाबा जाफैदों बिथांमोना आं मा मा बेदर जादों मा मा बेदर जायाखैसै एसे सोंनानैसो नायनायसै आरो ओरैहाय जोंना नै रिंखिया मा मा जादों मैसोखौबो जादों ओमफ्राय बे मा थास' बिथ'रि ओमफ्राय अमा बेदर ना मैसो ने जाबाय थादो गोथावथार दा जागासिनो दङ आरो जाग्राफ्रा रानग्राफ्रा रानना होगासिनो दङ Oh,